Bodo latest update बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमोद खाख्लारि। गिबि निउस दङ। फैगौ 29 एप्रिलाव जानो गोनां क'क्राझार टाटा केन्सार देहा फाहामसालिनि बेखेवनाय हाबाफारिनि थागथियारि खालामनायखौ सावरायनो थाखाय मैया सावरायमेल खुङो। बे सावरायमेलाव बिटिआरनि गाहाय प्रमोद बर', एमएलए लरेन्स इस्लारि, जिरन बसुमतारि, मावफुं सोद्रोमा अरुप कुमार दे, एमसिएलएफोर आरो अल टिसिएलसि अफ क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सोद्रोमाफोरा बे सावरायमेलाव बाहागो लायो। मख'नो गोनांदि फैगौ 29 एप्रिलाव बेखेवनो गोनां क'क्राझार टाटा केन्सार देहा फाहामसालिखौ हादरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा गावनि आखाइजों बेखेवनानै होगोन। सनितपुर जिल्ला बारग' एनडिपि वेलफेयार एस'सिएशना साननैनि हाबाफारि लानानै बैसागो फोरबो फालिनायजों लोगोसे बैसागोनि मुङाव हारिमु बादायलायनाय खुंफुंदों। सनितपुर जिल्ला एक्स-NDFB वेलफेयार एस'सिएशना गासै रायजो राजाखौ लिंहरनाय हांख्रायनाय लेखा फैनानै मदद हेफाजाब होफैनायनि थाखाय साबायखर बावो। लोगोसे आसामाव थानाय गासै बर' माहारि एबा आसामाव थानाय गासै हारि माहारिनिसिम सनितपुर जिल्ला एक्स-NDFB वेलफेयार एस'सिएशना बैसागोनि गाहाम हामलायनायखौ बावहरो। गवालपारानि रंजिलियाव गोमानानै थानाय मनिरुल इस्लामनि गोथै देहाखौ 27 साननि उनाव बोखांनो हायो। थांनाय 29 मार्चआव 18 बोसोरनि लाइमोन मनिरुल इस्लामखौ लांखारनाय जादोंमोन। बिनि उनाव पुलिसआ नायबिजिरनायखौ जागायो। मनिरुल इस्लामखौ काथलबारिनि इबादुल इस्लामा बुथारदों। इबादुल इस्लामा पुलिसनि सिगाङाव मनिरुलखौ बुथारनायनि सिमान लायो। 29 मार्चआव लांखारनानै मनिरुल इस्लामखौ बुथारनायनि सिमान लायो इबादुल इस्लामा। लोगोसे मनिरुल इस्लामखौ बुथारनानै बस्तायाव सोनानै रंजिली ओनसोलाव गारना दोनदों होनना पुलिसनि सिगाङाव सिमान लानायनि उनाव गोथै सहखौ गारना दोननाय जायगाखौ पुलिसनो देखायना होयो दायनिगिरिया। पुलिसनो देखायनायनि उनाव पुलिसआ मनिरुलनि कंकालखौ बोखांनो हायो। मैया चिरां जिल्लानि काजलगावआव थानाय बडोलेण्ड गेस्ट हाउसआव बिसानि सरासनस्रा मेला जानानै थाङो। बे सावरायमेलाव गुबैयै मिरु बिसाजों बेन खालामजानाय महरगिरिफोरनि सायाव सावरायलायनाय जायो। बे सावरायमेलनि गेजेरजों बिसानि लानाय बिथांखिफोर। सेथि बिथांखि बयकट खालामजानाय महरगिरिफोरनि प्रडाक्शनाव बिसानि सोरबाफोर महरगिरि खामानि मावहैयोब्ला बै महरगिरिनि सायाव 2 लाख रां फाइन बोखांनाय जागोन। नैथि बिथांखि बयकट खालामजानाय महरगिरिफोरखौ लिंहरनाय जौस्राङाव बिसानि गुबुन महरगिरिफोरा बाहागो लाफाहैदेरोब्ला बै आर्टिस्टनि सायाव 2 लाख रां फाइन बोखांनाय जागोन। थामथि बिथांखि मोनफ्रोमबो जिल्लानि डिसिनि सेराव बयकट खालामजानाय महरगिरिफोरनि खौरांखौ लाइजामनि गेजेरजों फोरमायहरनाय जागोन, जाहाथे डिसि बिथाङा बेन खालामजानाय महरगिरिफोरा थानाय प्रग्रामखौ खुंफुंनो थाखाय गनायथि होआ। ब्रैथि बिथांखि बिसानि मोनफ्रोमबो जिल्ला आफादनिसिम मैया आजावनाय बिथांखिफोरखौ फोरमायहरनाय जागोन। लोगोसे बर'नि मोनफ्रोमबो माहारियारि आफादफोरनिसिमबो आजावनाय बिथांखिफोरखौ फोरमायहरनाय जागोन। बे मेलाव मिरु बिसानि लेङाइ आफादगिरिफोर रजेन नार्जारि, दीपक कुमार रामसियारि, गाहाय नेहाथारि गुरु पबित्र बर', पंकज लाहारि, सपन कुमार ब्रह्म, थाख्लाय, मिजिं नार्जारि आरो गुबुन गुबुन जिल्ला आफादनि नेहाथारि आफादगिरिजों लोगोसे माखासे सोद्रोमाफोरा बाहागो लायो। तामुलपुराव गिख्रंथाव जाथाय। तामुलपुर जिल्ला दरंगा मेला पुलिस आउटपस्टनि मेन'का साहा बागानाव सिनाय मोनै दुथाङा सासे सुबुंखौ गोबौ हाथियारजों मोनाबिलि समाव गाग्लोबो। मिथिनो मोननाय बादिब्ला मेन'का साहा बागाननि थागिबि 35 बोसोरनि अजय साहु मुंनि सासे सुबुङा मोनाबिलि समाव न'आव हारसिं थाबाय थानाय समावनो सिनाय मोनै दुथाङा न' सिङाव हाबनानै आखाइ आरो गोदोनायाव दाननानै जखम खालामना गालाङो। बिनि उनाव बिसिया मोनाबिलि समाव बाजाराव थांना न'आव फैफिनना नुफैनाय गोब्राबै जखम जाना थानाय अजय साहुखौ देहा फाहामसालियाव लाङोब्लाबो देहा फाहामसालियावनो अजय साहुआ जोबथाहांबोयो। बे जाथायनि सायाव पुलिसआ नायबिजिरनायखौ जागायबाय होनना मिथिनो मोननाय जादों। हादरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनि हेंथायै टुइट खालामनायनि थाखाय बिटिसिनि मावफुं सोद्रोमा अरुप कुमार दे बिथाङा गुजरातनि एमएलए जिग्नेश मेवानीनि हेंथायै क'क्राझार पुलिस थानायाव एफआइआर होनायनि उनाव गुजरातनि पलानपुरनि सार्किट हाउसनिफ्राय आसाम पुलिसनि हानजाया एमएलए जिग्नेशखौ ग्रेप्तार खालामना क'क्राझाराव लाबोनायनि उनाव बिथांनि उकिलफोरा जामिन बिनायनि उनाव मैया हर जानायलाय हरसेनि थाखाय एमएलए जिग्नेशखौ क'क्राझार जेलाव दैथायहरो। दिनै फिन क'क्राझार बिजिरसालिया बिथांनि जामिननि सायाव डिसिसन होनाय जागोन होनना मख'नो गोनांदि बिनि सिगां थांनाय 21 खालारावबो एमएलए बिथांखौ सानथामनि थाखाय पुलिस कास्टडियाव दैथायहरनाय जादोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।